So guys, लोगोफोर गुड मर्निं नै दिनै मोनसे खामानि मावनो नागिरदों नायलांबानो जाबाय ओमफ्राय बाथु आखाइ बानायगोन नोंसोरनो देखायगोन आङो बिदि बायबाय नै बेखौ सिफायनानै लाग्रोबाय खावसे दंबावो मोनसे गन लाबायना बेखौ ओरै सिनखावबाय नै ओरै सिनखावबाय जाबाय बे गाव मोजां जानाय नङा दां बे गावला गुला मोजां मोनोबा लाइक शेयर खालामना होबानो जाबाय नोंथांमोना नै दा सैनानै लाबाय उरिया सखा सैबाय ओमफ्राय नै मोनसेखौ सैबावसै दानस'नानै लाग्रोबाय नै बेखौ ओमफ्राय नैबेलाय एबार बिसिम दानस'नोसैलाय नैबेसिम दानस'नोसैलाय बे दाग होखादों नालायथो बे दागसिम दानस'नोसै ओमफ्राय दा बेखौ खानोसै ओमफ्राय लबारबो दंखायो नालायथो नायलांबानो जाबाय देखायजोबगोन फुल देखायजोबगोन आङो फुल देखायजोबगोन आङो बिदि जागोन ना ओमफ्राय नैखौ बानायनानै लागासै जों नायलांबानो जाबाय बेखौ बोखारथ'बाय बेखौ दोनथ'बाय ओमफ्राय दा दानबाय ओरै जखा बेसेबां जायो ओमफ्राय सुबाय मिथिबाय दानस'नानै लाग्रोबाय नैबेलाय एबार बिसिम दानस'नोसैलाय बे दाग होखादों नालायथो बे दागसिम दानस'नोसै ओमफ्राय दा बेखौ खानोसै ओमफ्राय लबारबो दंखायो नालायथो नायलांबानो जाबाय देखायजोबगोन फुल देखायजोबगोन फुल देखायजोबगोन पेक जाबाय बरिया देखायसै आङो एकदम पारफेक्ट जाबाय ना ओरै दोदो एसे ओरै दोबानो जाबाय एकदम खतरा ना गावनांगौ दाउखि गबायसो आंनि थाखाय पारफेक्ट ओमफ्राय बेनो आंना गावबानो नांखागोन पारफेक्टखा एकदम नै पारफेक्ट होनबा लाइक शेयर खालामनानै होबानो जाबाय नोंथांमोना
बेखिनिखौनो फुरानो गावसिनानै होदो लोगोफोर